खुलुमबाय आं मनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय लोगोसे दिनैनि बे मोगामोगि आयदानि भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि बे मोगामोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ बर' सावथुन मुलुगनि सासे जाखांफु फावखुंग्रि बिथाङानो जाहैबाय सुदेम सना रामचियारी नोंथांखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय खुलुमबाय आंनि मुङा सुदेम सना रामचियारी आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो आंनि गामिनि मुङानो जाबाय बरिमुख मुसलपुर गोजोननाय थाबाय बिनानाव नोंथांनि आबुंथंखौ फोरमायना होनायनि थाखाय बर' सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय खामानिखौ मावजेनदोंमोन आं 2012 निफ्राय फर्स्ट खामजेननाय जादों आं 2012 आवहाय बान्था फिल्म खामदोंमोन बेहाय आं संगिना एक्ट्रेसनि उन्दैनि रलखौ खामदोंमोन बेनिफ्राय आङो 2017 आव बडलेण्ड फाइटार फिल्माव बेहाय आं टाइटल सं डेन्स खामदोंमोन बेनिफ्राय 2019 आवहाय जेंसि फिल्म खामदों बेहाय सापर्टिं एक्ट्रेसनि बिनानावनि रलखौ खामनाय जादोंमोन ओके गोजोननाय थाबाय नोंथांनि सावथुन मुलुगनि बागै मिथिनानै लोगोसे आं नोंथांनि नखरनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आंनि नखराव गासै 6 जन दं मा बाबा आदा आनै आबै ओमफ्राय आरो आनै सानै दंबावो नाथाय बिसोर दा हाबा जाबाय आरो ओके नोंथांमोना मिथिनो हाबाय सुदेम सना बिनानावनि नखरनि बागै गोजोन नखर लोगोसे आं मिथिनो नागिरदों नोंथांनि बे कभार भिडिअसफोर बेफोरखौ ससियेल मिडियायाव गोबाङानो अनसायदों स' नोंथांनि बे मोनफ्रोमबो मोसानायनि स्टेपआ नोंथांनि मोखांनि जा एक्सप्रेसन बडि लेंगुवेज एक्टिं बेफोर जोबोद एक्सिलेन्ट जायो स' बेनि थाखाय नोंथाङा माबाफोर क्लासिकेल लादों नामा मोसानायफ्राव आं क्लासिकेल लादों आं कटकआवहाय आङो भिसारद कमप्लिट खालामबाय पास खालामबाय आरो माबे इनस्टिट्युटनिफ्राय लादों आङो बैदास्ट्रि मिउजिक स्कुलनिफ्राय लादों सिंग्रायाव दं बे ओके स' नोंथांनि हबिसनि बागै मिथिनो सानदों नोंथाङा मा खालामनानै मोजां मोनो आंथ' ओरैनो डान्स खालामनानै मोजां मोनो आरो बिदिनो लोगोफोरजों मालाबाफोर गसिप खालामनानै मोजां मोनो आरो ओके लोगोसे जानाय लोंनायनि सायाव जानाय लोंनाय आंथ' गासैखौबो मोजां मोनो आं मोनसेल' जिनिस मोजां मोना बेनो जाबाय मैदुफुल मोजां मोना आरो लोगोसे स्पेशली बर'नि संनाय आइटेमफोर माबाफोर दङ नामा स्पेशल जायखौ जानानै नोंथाङा मोजां मोनो स्पेशल बिदि आंथ' भेजिटेबल मोजां मोनो जेरै जारिजों नाया आंनि फेभरेट ओमफ्राय बाखि सब बर'नि जा डिशेसफोर दं अनलाजों दाउ बिदि सब अमा बेदर गासैखौबो मोजां मोनो ओके थ' नोंथांनि जानाय लोंनायनि बागैबो मिथिबाय दानि आं नोंथांनिफ्राय मिथिनो नागिरदों नोंथांनि सोलोंथाइनि बागै नोंथाङा दासिम बेसेबांसो फरायगासिनो दङ आङो दा एचएस सेकेन्ड इयार फरायबाय दङ आङो गुवाहाटीनि हेन्डिक गार्ल्स कलेजाव फरायबाय दं आरो ओके स' आं आरोबाव नोंथांनिफ्राय मिथिनो सानगोन नोंथांनि फिउचार इयुन थांखिया मा नोंथाङा हारिमुजों लोगोसे नोंथांनि सोलोंथाइखौ लानानै नोंथाङा मा जानो सानो फिउचाराव सोलोंथाइनि बिथिङाव होनबाथाय आङो देरनानै आङो प्रफेसार जानो आंहा माने मास्टार डिग्रिखौ कमप्लिट खालामखांबाय मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै आंहा माने मिजिं दं प्रफेसार जानो आरो आं थेवब्लाबो माने आङो माबायावहाय कालचार लाइनावहाय माने आं स्टिक जाबाय थानानै थानो लुबैयो आरो स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथांनि इयुन थांखिखौ लोगोसे आं नोंथांनि इउटुब चेनेलाव नुनो मोनदों 13,300 सामथिं साबस्क्राइबार मोनबाय खम समनि गेजेराव स' नोंथांनि गोजोननाया मा नोंथाङा मा खावलायनो सानो बर' नायगिरिफोरखौ नोंथांनि इउटुब चेनेलनि सायाव आं सानाखैमोनदि आं इमान खम समनि गेजेरावनो बेखिनिखौ मोनगोन इमान ग्रथ जागोन होननानै आंना चेनेला दासिमबो 2 मान्थ्सआनो जायाखै 2 मान्थ्स जानो थांगासिनो नैबे अक्ट'बरनि 13 आवहाय बेहाय माने 2 मान्थ्स जागोन आरो स' एसेबां सापर्ट मोनदों फार्स्टआवनो बे थुलुंगाखौ जा माने आं इउटुब चेनेल खालामनो थाखाय मोनदों बेखौ पेरेन्टस एबा फेमिलि मेम्बार्सनिफ्राय मोनदों स' जोबोद गोजोननाय मोनदों बिसोरनि थुलुंगा होनायावदि आं बेखिनिसिम सफैनो हादों आरो रायजो राजा नोंथांमोना ओरैबादि सापर्ट खालामदों स' बेनि थाखाय माने जोबोद गोजोननाय थाबाय आरो आंनिसिम बिथांनि बे इउटुब चेनेलनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिप्शननि सिङाव होनाय जागोन नोंथांमोना सुदेम सना रामचियारी इउटुबाव सार्च खालामबा मोनगोन बेयाव थांना साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला जाहाथे बिथाङा गोदान भिडिअसफोरखौ आपडेट होयोब्ला नोंथांमोना रेगुलार नुलांबाय थानो हागोन स' बिनानावनि सायाव आं मोनसे खोथाखौ सोंनो नागिरदों नोंथांनि बे मोसानाय टेलेन्टआ क्लासिकेल लाइननि सिगांनिफ्राय उन्दैनिफ्रायनो फैखानाय ना नोंथांनि फेमिलिनिफ्राय सोरनिबा मददाव नोंथाङा बेबायदिसिम मोनफैदों आङो होननो थांबा आं उन्दैनिफ्रायनो मोसायोमोन आङो लाइक 3.5 इयार्सफोरनिफ्राय मोसायोमोन थेवबाबो स्टेज प्रग्राम आं फर्स्ट टाइम खालामदों आं 4 इयार्सआव खालामदों आरो आं बिदि थुलुंगाखौ आङो आंनि पेरेन्ट्सनिफ्रायनो मोनदों आंनि मा बाबा आरो आंनि फेमिलि मेम्बार्सनिफ्राय आंखौ फार्स्ट मोसानाय सिखायजेनदोंमोन आंनि बिमानैयानो आंनि आनै जायो आबैनि फिसाजो आनै जेस्लिन बर' होननाय बे आनैया आंखौ सिखायजेनदोंमोन बेबो आं दाबो गोसोआव दं बे मेथाइनि नामा फ्रि अखा
मोसाखामोन आं फार्स्ट टाइम मोसादोंमोन ओमफ्राय बिदिनो सानसेखालि आं पुजायाव थांदोंमोन ओमफ्राय पुजायाव थांनायाव बिदिनो ओमफ्राय बाय चान्स बोरैबाहाय ओमफ्राय आं स्टेज प्रग्राम खालामनो माने अपरचुनिटि मोनदोंमोन ओमफ्राय बेहाय आं बे आनैया आंखौ जा सिखायदोंमोन बेखौनो आङो स्टेजाव पारफर्म खालामदोंमोन ओमफ्राय बे फ्रि अखानिफ्रायनो ओमफ्राय खायसे मानसिफोरा मोजां मोननानै नेक्स्ट डे आंखौ आरो बे दुर्गा फुजामोन अब्ला ओमफ्राय आंखौ लेंहरफिननाय जादों आरो नेक्स्ट डे खालि ओमफ्राय बेनिफ्रायनो आंनि जार्निया स्टार्ट जादों आरो होननो थांबा स्कुलाव आंखौ टिचार्सफोरा ओरैबायदि सापर्ट खालामदों जे फेमिलि मेम्बार्सआबो थाबाय ओमफ्राय आं फार्स्ट होननांगोन आंनि स्कुलखौ होननांगोन आं सेन्ट जेभियार स्कुलाव फरायोमोन मुसलपुरनि सेन्ट जेभियार स्कुल बेहाय जोंना मिशनारि स्कुल जाहैबाय फादार सिस्टार्स मोना आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों माने जेब्लाबो माने आंखौ एनकारेजमेन्ट होबाय दंमोन आरो दाबो फादार्स दङ माने जोंनाथ' माबा जायो नालाय ट्रेन्सफार जायो 2 years 3 yearsआव फादार्सफ्रा ओमफ्राय दाबो सासे फादार दं फर्चुनेट माने बे बर' फादारमोन आरो फादार रजारिय मसाहारि होननाय दाबो बे माने आंजों कन्टेक्टआव दं ओमफ्राय ओरैबायदि दाबो आंखौ माने बुजायहरबाय थायो नोंथ' बिदि खालामबाय जोबोद मोजां जादों माने बिसोरनि माने ब्लेसिंसआ दाबो दं आरोना बेखायनो जोबोद मोजां मोनो अके सुदेम सना बिनानावनि जा सापर्ट उन्दै समनिफ्राय सोलोंथाइखौ लाना बा मोसानायनि केरियारसिम बिथांनि न'खरनि बिमा बिफा बाय बाहागि बिथांमोना जोबोरैनो सापर्ट खालामदों लोगोसे स्कुल लाइफआव उन्दै समनिफ्रायनो बिथांनि स्कुलनि फादार सिस्टारफ्रा बिथांखौ नैबे समहालागै एनकारेज होबोगासिनो दङ स' बिनानावनियाव आं मोनसे खोथाखौ मिथिनो नागिरदों नोंथांनि जा कभार भिडिअसफोरखौ नैबे समाव ससियेल मिडियायाव उइदाउट पारमिसनाव रिआपलड होगासिनो दङ स' बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो सानगोन माबोरै खालामनांगौ आं माने एसेबां खस्थ' खालामनानै आङो माने बेखिनि भिडिअसखौ खालामदों ओरैबादि सान्दुङाव खामथाब जानांगौ जायो स' आं बेखौनो होननो सानोदि नोंथांमोना माने आंनि भिडिअसखौ होनो हागोन नोंथांमोनाथ' आंनि भिडिअसखौ मोजां मोननानैसो होदों आं बेखौ बुजियो आरो बाट जास्ट 1 minute एबा 1 minuteनि एसे खम होनानै माने लिंकखौ होफाबा आं मोजां मोनगोन आरो बेनि थाखायनो माने जोबोद खस्थ' नोंथांमोनासो आंनिसाय माने भिउसखौ बांसिन लादों ओमफ्राय आंनाव भिउस आंनि मेइन इउटुब चेनेलाव आंना भिउसआ खम जायो स' बेखौनो खावलायोदि माने नोंथांमोना लिंकखौ होफाबा मोजां जायो आरो अके स' नोंथांमोना मिथिनो हाबाय जा बिथांमोना फेसबुक पेजफ्राव सुदेम सना बिनानावनि गोबां भिडिअसफोरखौ आपल'ड खालामनायखौ जों नुबोदों स' नोंथांमोना बुजिनो हाबाय बिथांमोना अरिजिनेलि कन्टेन्ट खालामग्राफ्रा बेसेबां स्ट्रागल खालामनो गोनां जायो लोगोसे गोबां सेटआपनि खरसनि खोथाबो थायो स' नोंथांमोना बिथांखौ सापर्ट खालामनो थाखाय भिडिअनि 1 मिनिटसिम भिडिअखौ होनो हागोन बेनि उनाव लिंकखौ होयोब्ला मोजांसिन जागोन होननानै बिथाङा फोरमायदों आंनि क्लासिकेलनि गुरुआनो जाबाय दुलाल बर' सार ओमफ्राय आं कमार्शियेलबो क्लास लादोंमोन ओमफ्राय कमार्शियेलनि आंनि डेन्स मास्टारानो जाबाय राहुल दैमारि सार जा रुमबां प्रडाक्सन बेवहाय नोंथांखौ गोबां एपिसडफ्रावनो केरेक्टार खालामनाय नुदों स' नोंथाङा बबे एपिसडआव लोगोसे बे सर्ट मुभिनि नामा मामोन आं रुमबां प्रडाक्शननि जुलिनि उनाव पार्ट 3 आरो जुलिनि उनाव पार्ट 4 ओमफ्राय सिमां फाग्ला रिटार्न्स 4 बेहाय माने आङो फाव खालामनाय जादों आरो अके स' नोंथांमोना बिथांमोननि रुमबां प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे सापर्ट खालाम जाहाथे बिथांमोना बे सर्ट मुभिनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव मोनसे गोदान सोलायनाय लाबोनो हायो लोगोसे नैबे समाव जा ससियेल मेडिया खौ जोङो डिजिटेल प्लेटफर्माव बर' रावखौ जौगासार होनो हायो बे सर्ट मुभि लोगोसे माखासे गोदान भिडिअसफोरनि गेजेरजों स' गोजोननाय थाबाय नोंथाङा सर्ट मुभिफोराव बाहागो लादों लोगोसे जोंनि बर' समाजनो मोनसे नोंथांमोना पजिटिभ मोनसे मेसेज होनो नाजादों गोजोननाय थाबाय नोंथाङा बे खम समनि गेजेरावनो गोबां सावथुन मुलुगावबो कमार्शियेलि बाहागो लाबाय बा नोंथाङा सोलोंथाइथिंबो थांगासिनो दङ आरो नोंथाङा बुंदों सोलोंथाइखौ मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै सासे प्रफेसार जानायनि जा सिमां बेबो साक्सेसफुलि जाथों लोगोसे जोंनो बर' सावथुन मुलुगाव माखासे नोंथांनि मोजां एक्टिंफोरखौ एज ए एक्ट्रिस हिसाबै बा एज ए साइड केरेक्टार बा जिकुनु मोनफ्रोमबो बिथिङाव नोंथाङा साक्सेसफुल जानो हाथों लोगोसे जोंहा दिनैनि समाव बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन मुंनि जोंहा गाव फसंथाय दंसै फिल्म लाइनाव स' बेवहायबो नोंथाङा फैबाय थानाय समाव नोंथांनि जाखिनि मुभि बा नोंथांनि जा सर्ट फिल्मफोरा मोनसे एवार्डनि थाखाय नमिनेट जानो हाथों बा नोंथाङा एवार्ड मोननो हाथों बेखिनिखौ महिलारि वाइड एंगल चेनेल जाना नोंथांखौ बोर सारस्रिबाय लोगोसे नोंथांनि बेसेन गोसा समखौ महिलारि वाइड एंगल चेनेलनो होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोन्थों
महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्राय आदाया आंखौ मोगा-मोगि लाफैनायनि थाखाय साबायखर थाबाय आदानिसिम आङो रायजो राजाफोरखौ खावलायोदि महिलारि वाइड एंगल चेनेलखौ नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुना हो आदाया जोबोद मोजां कन्टेन्ट खालामो आदानि चेनेलाव नोंथांमोना बिदिनो गोबां फावखुंगुर फावखुंग्रिजों मोगा-मोगि लानाय भिडिअसफोर नुनो मोनगोन आरो बिदिनो गोबां मोजां ब्लग्स भिडिअस आरो बिदिनो जोबोद मोजां मेसेजबो मोननो हागोन स' बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ गासैखौबो आदानि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय गोजोन्थों